दिनै लिरना ला जानायनि आंनो उनाव खबर हर सानैबो हिनजावसा जागोन जेसेबां लुगैबाबो बिथांमोना हौवासा मोननाय नङा गानलेट मोनसे दं गोलाव जात गेजेराव सथाम दानस'बाबो दसेनो जरायफिनो दा बेखायनो माइकेल मोननि जरायाबो ओरैबायदि जरा बिथांमोनखौ जुदि बिमा बिफाया सथाम दानस'बाबो बिथांमोना मोनखाथारगौमोन नैबे गोथार हाबाफारियाव नुजाफैनो हानाय गासै रायजो राजाफोरमोन दिनै नैबे गोथार हाबाफारियाव नुजाफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों लोगोसेनो बेवाइखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोनदों माब्लाबाबो नुफेराखैमोन आं जिखिनि सानना लादोंमोन बिनि उल्था जादों अन्नानै नैबेहाय दै नांगौ जादोंनो दै जगसे लाबोनो थाखाय खावलायबाय न'आव सानना लानायजों गोरोबफैथाराखै आं सानना लादोंमोन बेलेग आं साननायनि गोबां महर गोसा बेखौ नुफैना जोबोद गोजोननाय मोनदों आसा खालामो बिथांमोननि जिउआव जोबोद आलो गोजोनै मोनजाथों बिथांमोननि हाबानि जि ग्रोम ग्रोम बेखौ नुफैनानै आंबो गोदानै हाबा जाहोनसो गोसो जादों मानो होनबा आं हाबाखौ बेफोरबायदि खालामनो मोनाखिसै खावनानैसो लाबोदोंमोन आंबो गोदानै सोरखौबा लाबोनानै बेबायदि ग्रोम ग्रोम हाबा जाफिननो नामा ओरै जोबोद जि लुबैखुमादों दा टाइमाव गले गले मोनबावदों दहायनो बुंखांलांबाय जिउआव जोनोम जुलि आरो थैनाय बे खनसेल' दा जियानो जा अब्लाबो खायदा खुयदा खालामनानै आंबो खनसे नाजाबावनि दा जियानो जा रायजो नोंथांमोन मोनसे बाथ्राखौ आं दिनै न' खाथिनि सोरबा दंबा जुदि आं बुंनायखौ लिरनानै ला माइकेलाबो एम आखर माइकेला एम आरो जाहा बेवाइफ्रा जे माइकेलाबो जोबोद गोरा जेआबो जोबोद गोरा बेखायनो बिथांमोना गेजेर गेजेर बुलायलायगोन दसेनो मोजां जागोन लिरनानै ला न'खर खाथिनि मानसि दंब्ला सानैबो ओरैबायदि गोरा बिबो बिनिखौ गनाया बिबो बिनिखौ गनाया नाथाय ओरैबायदि अनलायो गानलेट मोनसे दं गोलाव जात गेजेराव सथाम दानस'बाबो दसेनो जरायफिनो दा बेखायनो माइकेल मोननि जरायाबो ओरैबायदि जरा बिथांमोनखौ जुदि बिमा बिफाया सथाम दानस'बाबो बिथांमोना मोनखाथारगौमोन दा बेखायनो बिथांमोना मोनदों आरो बियो जोनोम बिथांमोननि अननाया ओरैबायदि जोरगोन नाथाय गेजेर गेजेर नांलाय खमलाया जागोन नांलाय खमलाया जाबाबो बिथांमोना दसेनो बावलायफिनगोन आनिथाय बिथांमोननि खुदियाया सानैबो हिनजावसा जागोन जेसेबां लुगैबाबो बिथांमोना हौवासा मोननाय नङा न'खर खाथिनि दंबा लिरना ला उनाव आंखौ खोन्थाहर सानैबो हिनजावसा माब्लाबो बिथांमोना जेसेबां लुबैबाबो हौवासा मोननाय नङा सानैबो हिनजावसा दिनै लिरना ला जानायनि आंनो उनाव खबर हर जुदि आंनिया गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोना आंखौ बुंफिननो हागोन जानो हागौ बेयाव रेकर्ड थाखाजोब्बाय दा जियानो जा हिनजाव फैनांगौनो हिनजावसा फैयोब्ला न'खरा जोबोद सान्थि जायो दा बेखायनो बिथांमोना जोबोद खाफाल गोनांसो जोबोद मोजां आसा खालामो बिथांमोननि संसारा जोबोद मोजाङैनो बाबेनलांगोन धोन सम्पतियाथ' जेबो नङा गावनि जानाय लोंनाय दिनै गोबां धोन सम्पति थानायफोराबो जायफोरा महर गोसा देलाय मांग्रि गावनि हौवाफोरखौ गारै गारै गोबां गोदान लायो बेखायनो बारा महर गोसाखौबो लाजाया महर गोसा लानाय माने डिउटि नेबाय थानांनाय डेन्जार महर गोसाफ्रा हिनजावफोरादि खानाय बोयो मोनायाव माबोरैदि उन्दुयोथाय ओरै बोलायनानै ओरै उन्दुयोबा माबोरै उन्दुयो सानबाय थायो आं एसे साफा बोनानै लायो माबोरै उन्दुयोलै बोग्राफोरासो मिथिसिगौ दा जियानो जा जोबोद गोजोननाय मोनदों जिउ गोलाव जाथों
दायो दोरखिना होबाथाय नायखुमाबाय था आंखौ थाइबा होनानै आं 10 थाखा खावखुमा लागोन थाइबा होनानै 10 थाखा लागोन दा जियानो जा फैथारनाय हिसाबै आंबो दोंसे मेथाइ खननानै थांसै दोंसेल' मेथाइ खनगोन गोबां मेथाइ खना नोंथांमोननि गामियावथ' फैखाबायानो थायो लोगो मोनखाबाय थायो नोंथांमोननि बैसागो फांसनाव फैबाय थायो दा जियानो जा लोगो मोनखाबाय थानाय हिसाबै गोबाव खालामलिया जा दाब्ला बिथांबो दङ बैसागोनो खनसै आं जाय सिख्लाखौ मोजां मोनो आफायाबो बिखौनो गोसो थोयो आं जाय सिख्लाजों दुरनाम जाबाय आफायाबो बिनि मुङैनो सेन्देल आलाय जाबाय गैलालै संसार बे मुलुगाव रायजो जानायालाय सिमाङावसो गैलालै जानायालाय सिमाङावसो बैसानाव थानाय रुवाथि सिख्लाखौ आंलाय मोजां मोनो बैसानाव थानाय रुवाथि सिख्लाखौ आंलाय मोजां मोनो मोजां मोननानैलाय मा जानो आदा सना रुफाखौ होआबोला मोजां मोननानैलाय मा जानो आदा थाखा फैसाखौ होआबोला बैसानाव थानाय रुवाथि सिख्लाखौ आंलाय मोजां मोनो गय जालाङा दा फाथै जालां जोंहानाव दसे हाबलां गय जालाङा दा फाथै जालां जोंहानाव दसे हाबलां रथ' र'लैयाखै हाबलांनो सम गैया रथ' र'लैयाखै हाबलांनो सम गैया मिटिं दङ आखै सना आंलाय बैसागो खुंफुं आफादनि सेक्रेटारि दा आसिन काति बोथोर सफैबोला देवालि दैमा सेराव दा आसिन काति बोथोर सफैबोला देवालि दैमा सेराव सान्दोंमोन आं मोसौ हाला लाना बेसर फोनो सान्दोंमोन आं मोसौ हाला लाना बेसर फोनो सालिया दिनैबो बाजार गाबोनबो बाजार बेसर जोलैखौसो साफा फानहैजोब्बाय सालिया दिनैबो बाजार गाबोनबो बाजार बेसर जोलैखौसो साफा फानहैजोब्बाय 12 बोसोरजों खनसे हाथाय जाबाय बिनो मुङा जाबाय 1 नाम्बार बाजार जाग्रा 12 बोसोरजों खनसे हाथाय जाबाय बिनो मुङा जाबाय 1 नाम्बार बाजार जाग्रा नै थांनोसै हिनजावालाय आइ आफानि न'यावलाय थांनोसै हिनजावालाय आइ आफानि न'यावलाय आं साद्रि गाननायाव आंनो होलां साद्रि जोमनायाव आंनो होलां आं साद्रि गाननायाव आंनो होलां साद्रि जोमनायाव आंनो होलां दाउ फाननायनि फैसाया साद्रि अमा फाननायनि फैसाया
जखायसे थाइबा रग' साननानै आंनो होलांसालि फाथैलाय बिसि खाला